Hello guys, this is Ransa Gueri and welcome back to the channel. तो guys, आंनि YouTube channel नोंथांमोनखौ फिन खनसे बरायफिननाय जाबाय। तो guys, जोंनि 15 आगस्ट राइड आरोना जोंनिया एन्ड आं डाइरेक्ट नैबेसो ब्लग लाफैखाबाय आरोना माने न'निफ्राय लाबोआसै आङो ब्लगखौ डाइरेक्ट बेनिफ्रायसो एन्ड नोंथांमोना नायनो हागोन पुरा लाउड जानानै दं जायगाया। जोंनि दिनैनि जा डेस्टिनेशन गाइस बेयो बाक्सा दारागाव आरोना जों बाक्सा दारागावसिम थांगोन दिनै। फार्स्ट थांनाय बोसोरावबो जोङो बाक्सा दारागावसिम थांदोंमोन आरोना ओमफ्रायो थांदोंबाबो जोङो बाक्सा दारागाव सिङाव हाबनो मोनासै माने गेटआवनो हाबनो मोनासै मानो होनबा डिसिआ बन्द खालामना होबायमोन आरोना गाइस। रिजोना बेनो लकडाउनफ्रा प्रपार जोबजोबाखैमोन ना गाइस बे टाइमाव तो बेखायनो जों हाबनो मोनासै जास्ट थांनायल' जाबाय आरोना बाट देग्लायो जोङो हाबनो मोनगोन बे आसायाव थांदों आरोना माने थांफिनदों मानो होनबा नायनो गोसोथार आरोना गाइस बाक्सा दारागावखौ एन्ड नोंथांमोननोबो बेसेबां हायो देखायलांनो माने मोजां देखायलांनो ट्राइ खालामसै आरोना गाइस। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय स्किप खालामा जासे तो स्किप खालाम नायनाङा आरोना गाइस भिडिअफोरखौ पुरा प्रपार नायबानो जाबाय। तो 220 एक्जस्ट सोलायना लाना नायनो हागोन 390 एन्ड बे नयन डिउक 250 एन्ड उनथिंजाय दंबावो फैगासिनो दं उनथिंजाय RS 200 एन्ड बे जोंनिबो बिनुवा दे गाइस एन्ड लास्ट डिप दङ चलो चलो तो बेखिनियानो आरोना गाइस ओमफ्राय उनथिंजाय दंबावो खावसेया ओमफ्राय जों बिसोरखौ नेथ'वासै आरोना तो जोङो लासै लासै थांग्रोबाय थानोसै ओमफ्राय बिसोरखौ फैबाय थागोन उनावबो दाहाय लोगो मोनगोन आरोना गाइस बिसोरखौ बाट जों एसेबां गोबाव नेनो हाया मानो होनबा जोंहाबो समनि आंखाल थाब फैफिननांगौ न'आव बांद्राय मोनाजासिम थाया तो बेखायनो जों जेसेबां हायो माने थाब थांनो ट्राइ खालामगोन ओमफ्राय थाब फैफिननो ट्राइ खालामगोन आरोना गाइस। एन्ड गाइस आंनि गासैबो साबसक्राइबार लोगोफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय 15 आगस्टनि हामलायहरनाय जासिहरबाय एन्ड आइ होप नोंथांमोना बे 15 आगस्टआव मोजाङैनो इन्जय खालामगोन गाजा गोमजायै इन्जय खालामगोन एन्ड सोरबाफोर जुदि राइडफ्राव थांदोंबा अन्नानै मोजाङै बाइकफोरखौ सालायबानो जाबाय हेलमेट इउज खालामबानो जाबाय बेनो आंनि लुबैनाया नोंथांमोननिफ्राय एन्ड दिनैनि जा जोंनि रंजानांगौ दिन इन्डिपेन्डेन्ट दे बेखौ नोंथांमोना गाजा गोमजायै बारहरगोन बेखौ आं नोंथांमोननिफ्राय आसा खालामबाय। तो गाइस जों माने एक्जेक्ट लामाखौ मोजां मिन्थिया आरोना तो बेखायनो मेप नायनो होनांसिगोन रावबो मिन्थिया आरोना बेहाय फैनाया रावबो मोजां सिनाया लामाखौ जों सिगां थांदोंबाबो बेलेग सासे गाइड खालामग्रा फैफादोंमोन आरोना गाइस ओमफ्राय नैबे याराव गाइड खालामग्रा फैफायासै माखासे रिजननि थाखाय तो बेखायनो दा सासे मेप नायग्रा गाइड खालामग्रा नांसिगोन आरोना जोंनो तो सासेखौ थिनबाय जोङो बे नायसिगोन दां दायो एन्ड जोंथ' नायनो हायाना गाइस आरो जोंनाव नै मबाइल हल्डारबो गैया नायनानै थांनोबो तो बेखायनो नायहोनांसिगोन जाय डाबल फैदों बेखौ नायहोगोन आरोना गाइस। तो गाइस जयन्टआ आंखौ रायगासिनो दं आरोना मार्शेलनि एक्जस्ट फर होननायखाय गालि दियासै मग जयन्ट तो गाइस जोङो माने दायो दसे रेस्ट लादों आरोना बेखिनियाव दिप मोना एसे उनाव दङ ओमफ्राय खावसे एसे आवगायाव दङ माने लासै लासै थांनो होबाय आरोना जों बिसोरखौ तो गरमथार गाइस बोथोरा एन्ड राइडिं जेकेट गानबाथ' नोंथांमोना मिथिखायो माबायदि गरम मोनो ना मार्शेल तो थांबाय थानोसै गाइस लासै लासैनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय एन्ड स्किप खालाम नायोबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा आरोना माने जों अबेखिनियाव मोजां भिउ लादों नोंथांमोना नायनो थालांगोन आरोना तो बेखायनो नोंथांमोना नायलांबाय था स्किप खालामाजासे तो लेट्स गो। तो गाइस गोबां राइडार्सफोर फैदों आरोना जोंनि साइडथिं बिसोरो बाक्सा साइडनि जानो हागौ तो बाक्साथिंजायना उदालगुरियाव फैयो उदालगुरिथिंजायना बाक्साथिं थाङो तो बिदिनो एक्सचेन्ज जायो आरोना गाइस। तो भिउखौ नायनो हागोन गाइस नोंथांमोना बरिया आरोना पुरा कर्नारिं लानो मोजां जादोंमोन दायो एन्ड मा होनबावनो गाइस भिउसखौथ' आरो लाजोबाबखा ग्रुपआनो गावलाजोब्बाय गाइस जोंनिया दायो जोङो जयन्टआव आं सन्जयल'सै बाखि आवगोलाव थांबाय दिपमोन आरो उनाव थाबोलायबाय तो गावलागासिनो आरोना ग्रुपआनो दा जयन जानांगोन सहैहांबा नङाबा जारला जागोन जोङो। ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए 100 दर्द सहे महफूज रहे तेरी आन सदा चाहे जान मेरी ये रहे ना रहे। मेरी ज़मीं महबूब मेरी नस नस में तेरा इश्क बहे फीका ना पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे। itu deh phone number dulu kalau तो गाइस जोंना डिप 250 एसे बेमार जाबाय आरोना स्टार्टिं प्रब्लेम जागासिनो दं दायो फिउ स्टार उरायबाय तो बेखायनो दा नेनांगासिनो दं आरोना जोङो माने प्रब्लेम जाना होबाय दा मा खालामनो लोगोफोरखौ गारना थांनो हायाना गाइस that's why we are waiting
थ' लाइट गाइस दायो बाइकआ स्टार्ट जाफिनबाय आरो ना फिउस प्रब्लेम जागासिनो दङ थ' बेना एसे फिउजिंनि प्रब्लेम आरो ना थ' दायोथ' जाबाय दा लामायावसो मा प्रब्लेम जाबावो आइबो ब्रायबा जोंना दायो दा स्टार्ट जाफिनबाय दायो माने लोगोना बाइकआ एसे प्रब्लेम होदोंमोन ना गाइस नोंथांमोना भिडिअ नुखाबाय थ' बेखौनो एसे बानायदोंमोन आरो ना माने फिउसानो जबाय थादों बेना बाइकनिया डिउ 250आ थ' एसे प्रब्लेम जागासिनो दङ बाट दायो जाफिनबाय आरो ना दा प्रब्लेम बेसो जे बेसेबां गोबावसिम सालायजाबावगोन बिनि बाइकआ आवगायाव एसे मेकानिक थानाय मोनबा फिउसखौ माने फिउस जा थायोना बेखौ लांफाबावनो हागौमोन आरो ना गाइस दा बेबायदि माने गैया आरो ना मेकानिक बन्द' गोजा दिनै दा मा जायोसै नायनोसै गाइस बेसेबांसिम थांनो हायोसै थांनायाथ' जों जोंनि डेस्टिनेसनखौ कमप्लिट खालामनो ट्राइ खालामगोन थ' गाइस बे आरो मोनसे सिन जाना होबावबाय आरो ना माने जोंना लोगोआ बे नैबेनि नयनना बे आरो मोनसे प्रब्लेम जाना होबावबाय आरो ना बाइकआ दहायथ' फिउसा जनानै माने फिउसा खामनानै स्टार्ट बन्द' जादोंमोन दा फिउसा जालायबाय ओमफ्राय दा माने लामायावथ' नोंथांमोना मिथिखायो मोसौ मोसा बारस' खालामो दा बुस्थुआ बे टार्निं लानो नागिरनायाव मोसौआ बारस'ना होदों आरो ना ओमफ्राय मोसौआ बारस'ना होनानै बेनि जा निउलि हेडलाइट इनस्टल खालामदोंमोन ना माने बे 390 हेडलाइटसो लागायनाया बेयो 250आव थ' बेयो माने बायबाय आरो ना साइड फारसे हेडलाइटआव जेबो इफेक्ट जायाखै बाट हेडलाइटनि ग्लासा बायजोब्बाय माने साइड फारसे बायदों आरो ना गाइस एसेबां गाज्रि बायाखै थ' एसे दुखु जादों आरो ना मानसिया डेफिनेटलि दुखु जाखागोन गोदानसो इनस्टल खालामनायमोन गाइस बे बाइकआ माने हेडलाइटआ दायोनो बिदि जाना होबाय थ' एसेबाबो दुखु मोनखागोन बाट मा खालामनो गाइस जों बिनि चक्कराव नेबाय थानो हायाना जोंनि राइडआ आरो केन्सेल जागोन बांद्राय जों नेबाय थानांगौबाबो बेखायनो जोङो बुजाय आजाय लांबाय मानसि आरो ना लांफिनसै मानसिखौ हेडलाइटल'सो थांदों ओमफ्राय आखाइ जइनाव एसे दुखु मोनदों होनना बुंदों आरो ना थ' सालायनो हायाबा बेलेगखौ होनोसै आरो जुदि गावनो सालायनो हायोबा सालायथोंसै दाथ' गावनो सालायगासिनो दङ दाहायसो हागोन ना हायाथाय थ' नायलांबाय थानो गासिनो नोंथांमोना माने मोनसेनिफ्राय मोनसे सिन जाना होगासिनो दं आरो ना बे बाइक गंसेयानो थांनाय बोसोरावबो बे बाइकआनो प्रब्लेम होदोंमोन बा रौथायावसो प्रब्लेम फैदों आरो ना गाइस बियो बा देग्लायो मा होनबावनो आरो जाखायो गाइस बियो लाइफनि मोनसे एक्सपिरियेन्स बेफोरखौ सानबाय थानानै लाब गैया थ' लेट्स गो गाइस नायदाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायल' थ' गाइस एक्जस्ट होनानै माने खिथाव थानानै एकदम बम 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 खोनासंनो हाथारला आरो ना आङो माने खोमायानो बुंजोबथारबाय आंना थ' बेखायनो एसे आवगाय होग्रोबाय बिसोरखौ माने दहायनिफ्रायनो बिसोरनि उनाव दं आरो ना गाइस खोमाया जाला आरो ना आंना खोनासंनो दरदारनो थ' एसे सान्थि लानोसै दायो आंनि उनाव दङ माखासेफ्रा आंनि सिगाङाव माखासेफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन थ' जोङो दासिमबो माने मेन 4 लाइनखौनो मोनहैयाखै आरो ना माने नेसनेल हाइवेखौनो मोनहैयाखै दासिमबो जोङो सर्टकाट मारिबोबाय आरो ना गाइस आंबो जायगाफोरनि जायगाखौ जेबो मिन्थिया सिगाङाव दङ गाइड खालामग्रा बे गाइड खालामगासिनो दं आरो ना जोंखौ थ' बिदिनो थांबाय थानोसै बिथिं बिसोर जेरै लाङो बिथिं थांबाय थागोन आरो ना गाइस थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो आं खैबाराव बुंबाय गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था होननानै मानो होनबा नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोबा आरो ना थ' बेखायनो एसे दुखु मोनो आं थ' बेखायनो प्लिज अननानै भिडिअखौ कमप्लिट नाय लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो ना माने लाइक शेयार खालामबासो माने भिडिअआ बांसिन भिउस फैयो आरो ना माने एलगरिदमाव थाङो नालाय गाइस थ' बेखायनो लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामथार आरो ना गाइस स्किप खालामालासिनो नाय आरो ना भिडिअफोरखौ थ' नायलांबाय थादों गाइस नोंथांमोना जों सहैनाया एसे गोजान मानियानो दंबावो नोंथांमोना खिन्थाखाबाय आङो बाइक गाज्रि जानानै एसे गोबाव माने थानांबाय जोङो guys बिराद मानसि फैदों आरो ना बिराद ग्रुप वाइज फैदों ना गाइस थ' माने मिक्सार जालायलायो आरो ना दसेनो जोंनि ग्रुपजों बिसोरनि ग्रुपजों मिक्स जालाबायो दसेनो थ' जों एक्सट्रा जाफिनबाय आरो ना दहाय एसे सिगां मिक्सार जाला जोबबायमोन ग्रुपखौनो हमनोनो हालामोन सोर जोंनि सोर बेलेगनि दायो जों लाइन आप खालामफिनबाय आरो ना गाइस थ' दायो पाका लामा मोनफिनबाय मोजां लामा थेवबो बे नेसनेल हाइवे नङा आरो ना गाइस नेसनेल हाइवेआ दावखोबावनांगौ थ' बे पानबारि जायगा आरो ना गाइस बेनिफ्राय बेसेबां गोजान थांबावनांगौ जेबो आइडिया गैया नैबे एक्जस्ट लांनाय 220 दंना बे गाइड खालामगासिनो दं आरो ना गाइस जोंखौ माका साउन्डखौ खोनासंनो हागोन नोंथांमोना नै दाख्लैबावै आङो टेस्ट राइड लादोंमोन ना NS 160 माय गड साउन्डआ लोगोफोरजों माने ग्रुप राइड खालामबा मोनसे फिलानि बेलेग फैखायो आरो ना सल' राइडनि फिला बेलेग ओमफ्राय ग्रुप राइडनि फिला बेलेग जाखायो आरो ना गाइस दायो ग्रुप राइड खालामदोंना मजा नांदों दायो एकदम लाजबाब थ' गाइस भिरखौ नायनांगोन नोंथांमोना डेन्जार भिर अ माय गड डेन्जार भिर आरो ना गाइस अ माय गड बिराद राइडार्सफोर फैदों आरो ना
सोरबा हेलमेटबो गानो सोरबा हेलमेटबो गानाखै दा मेक्सिमाम हेलमेटानो गानदों आरो ना मानो होनबा मिथिखायो बयबो पुलिसाव हमो दाना हेलमेट गानाबा होननानै हेलमेटा पुलिसनिल' नङा गावबागाव सेफटिनि थाखायबो थ' या हेलमेट गानथारनांगौ आरो ना गारिया हिट मारिबायानो थ' माहामनो हय गारिया मोनामजोब्बायलै आंना गरम जानानै तमाम भीड़ गाइस तमाम भीड़ तो गाइस फाइनाली दारागाव थांनाय लामायाव सफैबाय थांनाय बोसोराव जों बेनिफ्राय गिदिंना थांफिननांदों आरो ना नोंथांमोना जायगाखौ सिनायगोन दां बेनिफ्राय गिदिंना थांफिननांदों जों थांनाय बोसोराव बाट देग्लायो हाबनो मोनगोन बेखौ आसा थाबाय आरो ना हाबनो मोनबाय आसा खालामबाय माने हाबबायानो गाइस जोङो दा मेन गेटआल'सो अपेन नंगौना नङा आइ थिंक अपेन दां ओंखायनो मानसिफोर थांनो हादों दा नङाबाथ' बहा थांनो हानाय नङा होमबा गाइस थ' बेनिफ्राय बेसेबां गोजान दंबावो बेखौ आं जेबो आइडिया गैथ'ला आरो ना अरे बाप रे बोले ना My God guys taman मानसि जादोंलै खिन्थु दुगैनो जायगा मोनगोन मोना बेखौसो सिन्था जागासिनो दं आरो ना आं गाइस दायो आंथ' माने मेनलि दुगैनो होनना फैखाथारदों आरो ना गाइस बे जायगायाव लामाया नायजाया आरो ना डेन्जार गाज्रि लामाया तामाम अभारलोडिं एन्ड गारिनि आंना रेडिएटर फैना खैबार बावनो जाबाय आरो ना Oh my God तामाम भिर गाइस जायगाया तामाम भिर लामायाबो बेबायदि मोजां नङा आरो ना गाइस आङो बेबायदि एक्सपेक्ट खालामाखै बे लामाखौ सिसि ब्लकनि लामासो नुबाय थादोंमोन आङो बा दासो फैना मिथिबाय जे लामानि कन्डिसना एसेबां मोजां नङा होननानै पुरा बेन्ड बाजिगासिनो दं गाइस आखाइफ्रा साजोब्बाय क्लास हमनाय ब्रेक हमनाय एक्सिलेटर साबाय थानाया साखावजोब्बाय आरो ना Oh my God सिसि ब्लकनि लामा मोनफैबाय माथो आं बेबायदि लामाखौनो पुरा एक्सपेक्ट खालामदोंमोन आरो ना गाइस नै दासो मोनदों सिसि ब्लकनि लामाखौ एसे सिगांना सब अन्थाइ लामा गोजामोन एन्ड भिरखौ नोंथांमोना नायनो हागौ नै माबादि भिर बोराय बोराय बुरि बुरिफ्राबो फैदों माने बैसो जानाय बैसो जायि गासिबो जमा जाखायो आरो ना गाइस बे जायगायाव एन्ड जायगानि भिउआबो तामाम हिटखा माने फट'आवसो नुदों आङो रियेल लाइफआव फैफेराखैमोन थ' गाज्जा नांदों आरो ना गाइस थांगोरजोब्बाय आंना लोगोफ्रा आंखौ गालांनानै My God बाप रे बाप मासि भिरलै गाइस मानिखाबायलां भिरखौ अबयसे भैरबकुन्दनि बायदियानो भिराबो अके थ' गाइस जोङो सफैबाय दायो यस कान फट गया यार Oh my God लामाया गाइस जों बारस'बाय आरो ना बेलेग लामाथिं लामाया मोजां नङा आरो ना बिथिंबो बिराद गाज्रि लामाया माथुरि बायदिसो आरो ना लामायानो अब्लाबो थांसै जेसेबां थाब सहैयो बेखौ मोजां जोंनि थाखायनो जेसेबां लेट खालामगोन एसेबां न'आव थांफिननाय बेक जाफिननाय लेट जागोन जोंनिया थ' नायनोसै बिथिं बबेथिं थाङो अलराइट गाइस जोङो टिकेट दानो मोनबाय टिकेटआ 50 ना ओइ सासेयाव 50 दा सासेयाव 50 बाप सासेयाव 50 आरो ना गाइस गो लाखु थ' गाइस आं दहाय बुंदोंमोन ना एसे एक्सटेन्ड जादों होननानै थ' नोंथांमोना हेडलाइटखौ नायनो हागोन बे साइडआ गावबाय आरो ना नैबे साइडनि जा गार्ड बेबो लुज जाजोब्बाय नैबे जा LED हेडलाइटनि जा ग्लास ना बेनो ओरैजाय गावबाय आरो ना गाइस एसेबां जेबो जायासै मानसियाथ' जेबो जायाखै अनलि जयनावल'सो दुखु मोनदों होनना बुंदों आरो ना एन्ड गारिया आरो गाज्रि जाफिनलायबाय थ' बेखौनो माने होनदों थ' फिउसनि प्रब्लेम जागासिनो दं आरो ना गाइस गारिया एन्ड जोंथ' सफैखाबाय एन्ड नोंथांमोननो खिन्थाखाबाय टिकेट दानखांखाबाय जों होननानै थ' दा थांनांसिगौ आरो ना डेन्जार भिर आरो ना गाइस जोङो बेसेबां गोबाव बरिया माने बेसेबां गोबाव बेसेबां बरिया एन्जय खालामनो मोनगोन बेनि खुनु गेरेन्टि गैला आरो ना माने अभार मानसि गाइस